बे समाव आङो बर'नि सासे गेदेमा सुबुंजों फैबाय थानाय जि बिसायख'थि आरो आथिखालनि जि थासारि आरो बिटिआर एकर्डनि सोमोन्दै माखासे बाथ्रा सावरायनो थाखाय बिथांनि खाथियाव फैदों। बिथाङानो जादों मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि, बिपिएससिनि गायसनगिरि चेयारमेन आरो बारग' MLA बिथां करेन्द्र बसुमतारी सारा आंजों दङ। गिबियावनो सार नोंथांखौ आंनिफ्राय खुलुमनायखौ जासिबाय। खुलुमबाय। आच्छा सार, नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि आफादगिरि जादोंमोन, बे आफादगिरि जानायनि सिगां नोंथाङा बर' हारिनि जि थासारि, बै समनि जि थासारि, बे थासारिया बर' हारिनि जि थासारि बियो माबायदिमोन? आङो बर' हारिनि हाबाफारि समाज फोसाबनाय बा आन्दलनाव बाहागो लानो मोननाय बे खाबु मोननायानो जादों 1974-75 बर' साहित्य सभा, एबसु और बै समनि एक्शन कमिटि रमान हांखोनि आन्दलननि समनिफ्रायनो आं बाहागो लानो मोनदों। बे समाव आं कलेजावमोन, जोंनि समाव प्रि इउनिभार्सिटिमोन, दानि हायार सेकेन्डारि, आं फाइनाल इयारमोन। आच्छा। 1974-75 बे दिननिफ्रायनो आं बे बर' समाजखौ सिबिनो मोननाय जितु सनानि खाबु बेखौ मोननाय जादोंमोन आरो। ओरैनो बर'फोरनि थासारिया माबायदिमोन? दाथ' एसे जौगाबाय बा गोबां जौगाबाय बुंनांगोन। बै समाव जोंनि थासारिया, गुबुन हारिया जोंखौ मा नोजोरजों नायोमोन? बे समाव थासारियाथ' बारा मोजां नङामोन आरो बिनि एसे आगोल आरो गाज्रिसिनमोन। बे गाज्रिसिननिफ्राय एसे मोजाङाव साबखांबोनो नायानो जाबाय गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ समाज फोसाबनाय खामानिखौ गोबां मावलांदोंमोन। बिथांमोननि समावथ' बिदिनो जाला लोंला थाला, शिक्षा दीक्षा गैयामोन। बेबादिनो खुब गाज्रिमोन आरो गुबुन हारिफ्रा जोंखौ मुगैयोमोन। ट्राइबेल माहारि, बर' कसारि होननानै। बे कसारिफ्रा मा रोंगौ, एम्फौ जाग्रा, अमा जाग्रा, बेबायदि अनेक मुगैजानाय मोनसे थासारि दंमोन आरो। दा बेफोरखौ दुखु मोननानै फोसाबनो थाखाय गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ एसे गेजेर ससेसिम फोसाबलांदों। थुनलाइयानो हक, माबानो हक, राव, समाज, बेनि उनाव 1952 16 नभेम्बराव जेराव बर' साहित्य सभा जोनोम जायो, बै समनि इन्टेलेक्सुवेल्स, बै समनि पण्डित, बै समनि गामि दैदेनग्रा, रायजो राजा, फरायनाय कलेज स्टुडेन्टफ्रा लोगो नांनानै बर'फ्राबो मोनसे गावनि रावखौ थुनलाइयारि महर सेबखांनानै होनो थाखाय साहित्य सभा दानाय जादों। बे साहित्य सभा दानायनि उनाव मिडियाम अफ इन्सट्राक्सन प्राइमारि लेभेलनिफ्राय बेखौ सोसनना लानाय जादों। सिगां रायजोफ्रानो बानायदों LP स्कुल, ME स्कुल, हाई स्कुल। उनाव 1963 आसाम गभर्नमेन्टआ जोंनि बे नाजानाय साहित्य सभा एबसु नाजानायनि गेजेरजों मिडियाम अफ इन्सट्राक्सनखौ रिकगनिसन होनो गोनां जों आसाम गभर्नमेन्टआ 1963। बिनि उनाव 1967-68नि गेजेराव सेकेन्डारि स्टेजसिम मिडियाम अफ इन्सट्राक्सना रिकगनिसन जायो। बे समाव 1952-16 नभेम्बराव दागिबि एबा गायसनगिरि बर' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट जयभद्र हागजेर बिथांखौ गायसननाय जायो। आरो बिथांखौ गायसननाय समाव मोनसे जेनेरेल डेलिगेट मिटिङाव सतीश चन्द्र बसुमतारीया आफादखौ सामलायदोंमोन। मिटिंनि आफादगिरि जादोंमोन। दा बिनि आफाद सामलायनायनि समावनो बै समनि बर' माहारिखौ सारा इण्डियायाव थानाय बा इण्डियानि बाहेरायाव थानाय, जेरै नेपालाव थानाय, इण्डियानि सिङाव बेंगलाव थानाय, दार्जिलिंआव थानाय, मेघालयआव थानाय, त्रिपुरायाव थानाय खौसे गेरेमसा दानो थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मत मथे, बिथांनि डिफिनिसन मथे बर' माहारिखौ जों गेरेमसा दानो जों नाजादों। आरो गेरेमसा दानो नाङाबा जोंनो मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट नांगोन। दा बे मट'जों बर' साहित्य सभाया सारा बुहुमनि बर' माहारिखौनो जोंनि थुनलाइ, राव, जोंनि संस्कृति, जोंनि सोदोमस्रि एबा सभ्यता
जोंनि एथनिक आइडेन्टिटी बेखौ रैखाथि होनो थाखाय बे साहित्य सभाखौ दानायाव बर' कसारि बर' डिमासा त्रिपुरी ओमफ्राय बेंगलनि मेस बर' नेपालनि मेस बिसोरखौ गासिबो लाजोबनानैनो बर' साहित्यखौ जोनोम होनाय जादों। बेनि उनाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनाय बेनि उनाव बेनो बे साहित्य सभाया एबसुआ बेजों लोगोसे साहित्य सिबिनायजों लोगोसे समाज फोसाबनाय जेरै बर'फ्रा जौ लोंनाय जौ फाननाय जाला लोंना थानाय उनाव खामानि मावला हा 50-60 बिगा दं बे जोबलांनोसै फानलुंनानै अलसिया जाबायमोन बेखौ आंनि लाइफआवबो जोङो हाथाय बाजाराव जौ फाननायखौ जोङो स्टुडेन्ट इउनियन जानानै बादा होदोंमोन होबथादोंमोन बुख्रुबनो मोन्दोंमोन जों बेबायदिनो साहित्य सभाबा गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि उनाव बर' जातिखौ फोसाबनायनि लामाखौ फ्राय 60%सो आवगायलांनो खालामदों आरो दा बेहायनो एबसुआ 1967 आव इन्दिरा गान्धी बै समनि प्राइम मिनिस्टारा बिथांनि जितु फिल'सफि बिथांनि सान्थौनि गेजेरजों राजनैतिक भाबै नर्थ इस्ट रिजन उत्तर पूर्वाञ्चल रायजोफोरखौ स्मल स्टेट्स क्रिएट खालामनो थाखाय मोनसे रिअर्गानाइज फिसा माने रायजो सोरजिनायनि जे सान्थौ बे फैदोंमोन आरो रिअर्गानाइज खालामनांगौ होननानै मोनसे डिक्लारेसन दंमोन पलिटिकेल डिक्लारेसन दंमोन 67 आव बेनिफ्रायनो मेघालय मणिपुर त्रिपुरा बायदिसिना माने अरुणाचल बिसोर लासै लासैनो गंफा रायजो महर मोन्दों जेरै अरुणाचला नेपामोन नर्थ इस्ट फ्रन्टियार एजेन्सि मेघालया मोननै मोनथाम डिस्ट्रिक्ट काउन्सिलमोन खासि जयन्ति काउन्सिल्स गार' पार्स काउन्सिल बिसोरमोन बै समावनो बिसोराबो काउन्सिल दंमोन नागालेण्डफ्राबो काउन्सिल दंमोन खिन्थु इन्दिरा गान्धीया बे नर्थ इस्ट रिजननि हाजो एलेकाफोरा जाहाथे इन्डियानि जितु इन्टिग्रिटि सभरेनिटि बे जाहाथे थ्रेटेनिं फैया हयथ' बेफोरखौ साननानै रिअर्गानाइज खालामोब्ला बिसोरो गावबा गाव डेभेलपनि खामानियाव गावनो मावना लागोन राजनैतिक भाबै हयथ' बिदि साननानै डिक्लारेसन होदों बे समावसो जोंना एबसुआ बे समावथ' एबसु गैयामोन 67नि आगोल बै समनि फरायसा बर' फरायसा दैदेनगिरि इन्टेलेक्सुयेल्स थुनलाइगिरिफ्रा ज' लोगो नांनानै क'क्राझाराव रंजालि हलाव एबसुखौ दानायसै 1967 15 फेब्रुवारियाव बाहाय सावरायनानै मोनदांबाय बिथांमोननि एजेन्डाया जे फरायसाफ्रा फरायसानि हाबाखौ मावलांथोंसै समाज सिबिनायखौ मावलांथोंसै खिन्थु दा इन्दिरा गान्धीया जुदि बिदि रिअर्गानाइज खालामनायनि मोनसे डिक्लारेसन होबाय होमबा जोंबो रायजोखौ बिजासिगोन नामा नै बिदि सानलायलायखांनानै बै समनि चरन नार्जारी समर ब्रह्म चौधुरी रुपनाथ ब्रह्म बै समनि मन्त्रि गपिनाथ बरदलैनि लोगो बिनि फिसाला प्रसेनजित ब्रह्म गोबां थानेस्वर नार्जारीमोन बिसोर लोगो नांनानै बे एखे फेब्रुवारियावनो 27 फेब्रुवारियाव मोनसे पलिटिकेल पार्टि दानायसै एबसुनि अर्गानाइजआव एबसुआनो अर्गानाइज खालामना हैबावबाय जे एबसुआ गावनि आइडेन्टिटि स्टुडेन्ट केरेक्टार स्टेजखौ लाखिदोंसै जोंथ' डाइरेक्टैनो जोङो रायजो नागिरनो हाया पलिटिकेल माबाखौ आन्दलन खालामनो हानाय नङा थिननायबो नङा स्टुडेन्ट माबा केरेक्टारा पलिटिकेल पार्टिखौ दाना होनांगौ दा बाहाय फेब्रुवारि 18 ना 27 आं बावबाय बे थारिखआव प्लेन्स ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम PTCA बेखौ हायेननि मोनसे राजखान्थि हान्जा दानायसै एबसुआ खिन्थु जोनोम होदों बुंबाय जे नोंसोर आन्दलन खालामदों रायजो बिदा जोंबो मोनफानो हासिगौ सिमाङा बे दिननिफ्राय जोनोम जादों बर' रायजो राजानि लिडारफोरनि सिमाङा बे दिननिफ्राय जोनोम जादोंमोन ओमफ्राय बेवहाय फाउन्डार प्रेसिडेन्ट PTCना माबामोन बिरुचन्द्रले मिसिंमोन जेनेरेल सेक्रेटारि चरन नार्जारी भाइस प्रेसिडेन्टआ समर ब्रह्म चौधुरी एसिस्टेन्ट सेक्रेटारिया बिनाय खुंगुर बसुमतारी बिथांमोननि नाजानायाव माने PTC माने उदयासल जादोंमोन नामा बेनिफ्राय बिथांमोना
बिसिनि रायजो बिनायनि जिथु डिमार्केसना बेनोमोन सिमाया संकुस दैमानि क'क्राझार गसाइगावनि बेंगल बर्डार संकुस दैमानिफ्राय सदियासिम ओमफ्राय ब्रह्मपुत्रनि सा ओनसोल भुटान हिमालय आरो अरुणाचलनि गाहायाव हायेनाव थानाय बेखौ उदयाचल नाम होनानै मोनसे फुल प्लेजेड रायजो नागिरदोंमोन आरो नाङैनो नांबाय बिसोरो दा बाहाय बिराद 100% नाजाजोब्बाय बे बर'नि सेकेन्ड बिराद गिदिर आन्दलन उदयाचल आन्दलना फार्स्ट आन्दलना ससिय' लिटारेचार आन्दलनमोन रमान स्क्रिप्ट आन्दलना रमान स्क्रिप्ट आन्दलना खिन्थु देरसिनमोन बाट इरेसपेक्टिभ अफ माने पार्सनेल खुनु माने उन्दै बयसजों खोथा गैया नांजोबदोंमोन थिग उदयाचलावबो बेनोमोन फैयै 77-78 मा जाखो चरन नार्जारी बिथांमोना जनता पार्टीजों गलाब बर' बरानि पार्टी लोगो नाङो बिसोर लोगो नांनानै रायजो खुंनो नाजाबाय आसामखौ आच्छा बेहाय आंहा बुंनांगौ गैयामोन बे समाव आं कलेज स्टुडेन्ट 1977 4 एप्रिलाव मिडियायाव पेपार कागज नेशनेल लिडिं निउस पेपारफ्राव डिक्लेयार होबाय जे उदयाचल रायजोखौ जोंनो नांला डिमान्डखौ जों गारनाय जाबाय उदयाचल सेपारेट स्टेट उदयाचल डिमान्ड हेज बिन गिभेन आप डिक्लेयार्ड बाय जेनेरेल सेक्रेटारि चरन नार्जारी बिनिफ्राय 78 आव इलेक्सनाव गेलेनानै बिसोरो 7-8 जन MLA मोनबाय बरसलाव सासे फैदों कमल बसुमतारी दाबो दङ बिथाङा ओमफ्राय आसामाव गलाब बर'आ चिफ मिनिस्टार जाबाय समरम चौधुरिया फरेस्ट मिनिस्टार जाबाय चरन नार्जारी MP जानानै थांबाय बे दिननिफ्राय पलिटिकेल हान्जा राजनिति हान्जा PTCनिफ्राय जानगारो बर'फोरनि माइना बिसोरखौ गाज्रि मोननो हमदों निन्दा खालामनो हमदों सोंखारिनो हमबाय जोंखौ फोथाय खेबस' खालामबाय दा बे खारनाव PTCया गावस्राना आरम्भ जाबाय आरो प्रग्रेसिभ PTC जोनोम जाबाय इयं PTCबो दंमोन इयं PTCयाबो बायबाय प्रग्रेसिभ PTCनि फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारिया कनकेश्वर नार्जारीमोन बिथांमोना दालायबाय बिदिनो बेले बेजे जाबाय थायो उनाव बिसोरजों जानाय नंला होननानै आङो 1983 नोंथांमोननि बै समनि आनडिभाइडेड कामरुप डिस्ट्रिक्ट नलबारि जिल्ला धमधमा हाई स्कुलाव एबसुनि कनफारेन्स खुङो आं बाय प्रेसिडेन्ट जायो धमधमायाव नोंथाङा प्रेसिडेन्ट जायो बेनिफ्राय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि बिबान लानाय बेथ' रौतायाव जादों नङा होमबा बेनि उनाव माने सोमावसारनाया माब्लानिफ्राय जाखो बे आच्छा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव 83 निफ्राय बेनिफ्राय आं बिबान लानानै 84 आव बे गावस्रानाय PTCखौ जों खौसे खालामनो नाजादोंमोन 1984 बेबो 1984 एप्रिलनि दानाव बेबो 4 एप्रिल दानामोन हरिसिंहा देउलगुरियाव बिनय खुंगुरनि गामियाव जोङो खुंदोंमोन जे खौसे खालामनांगौ रायजोखौ नागिरफिननांगौ बिसिमहालागै पलिटिकेल पार्टिनि सायावनो जोङो सोनारबावदों डिपेन्ड खालामदोंमोन आरो नोंसोरनो आरो खेबसे बिबावनांगौ गावस्रार मोना बे समाव बिरुचन्द्र लेन चरन नार्जारी समरम चौधुरि प्रसेनजित ब्रह्ममोना बे मिटिङाव फैयाखिसै बे समाव उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मेम्बारमोन इउनिभार्सिटियाव थांबायमोन बिथाङा MSc फरायहैबायमोन आङो प्रेसिडेन्ट फैयाखिसै नालाय जों मा खालामखो जोङो गोदान मोनसे पलिटिकेल पार्टि जोनोम होनायसैलाय एबसुआ UTNLF होननानै होबाय इउनाइटेड ट्राइबेल नेशनेलिस्ट फ्रन्ट बिनय खुंगुर बसुमतारीखौ जोङो प्रेसिडेन्ट बानायबाय कनकेश्वर नार्जारी जेनेरेल सेक्रेटारि नोंथांमोननि बे जिरन बसुमतारीबो दंमोन क'क्राझारनि ओमफ्राय बिसोरखौ जोङो सेपारेट स्टेट इउनियन टेरिटरि जों बिनो होबाय आंनि एबसुनि मेम'रेन्डामाव जोंनि फार्स्ट रिजलिउसनामोन सेन्ट्रेल इउनिभार्सिटि एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज 2 नम्बराव 3 नम्बराव 8 शिड्युल 4 नम्बराव इउनियन टेरिटरि सेपारेट स्टेटमेन्ट बिनि उनाव उपेन्द्रनि समाव 92 चार्टार अफ डिमान्ड बानायदों
उनाव आरो इउटिनि लेबा 1.5-2 बोसोराव गावस्राहैलायबाय इउबिनि लेब जन्म जालायबाय कनकेश्वर नार्जारी आरो इउटिनि प्रेसिडेन्ट फाउन्डार प्रेसिडेन्ट बिनय कुंगर बिसोरनि गेजेराव मोनसे एन'मेलिस फैनानै पलिटिकेल मोनसे क्लेसिं फैनायाव गावलायबाय कनकेश्वरा आरो गावस्रानानै इउबिनि लेब दानानै मिसिं बड'लेण्ड नागिरहैलायबाय ओमफ्रायथ' बिसोरजों जानाय नंला इन्डिपेन्डेन्ट जों 2-3 सलायबाय सानसुमा बिथांजों आंजों 86आव रौताव कनफारेन्स खालामबाय बे टार्मिनेटेड कनफारेन्स उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे समाव इनकाम टेक्स अफिसनि इन्सपेक्टर साख्रि मोनबायमोन MSc पास जानानै बिथाङा ल'बो फरायदोंमोन ल'खौ पास जाखोना जायाथाय बेखौ आं बावबाय आर्ट्सनि बिबो पास जादों बिथाङा फिजिक्सनि MSc मोन बिथांनि नाजानायावनो माने बड'लेण्ड सोमावसारनाया माने सारा माने बुहुमनाङैनो बुंनांगोन आसामजों लोगोसे बुहुमनि बर'फ्रा खौसे जानानै माने बड'लेण्ड मुभमेन्टखौ माने बिथाङा माने गोसार होदोंमोन बा सरकारखौ बिथाङा माने सरकारनि खोमा खोनासंहोदोंमोन आरो बे नंगौ बेनि आंनि टार्म्सनि आगोलाव दीपक बसुमतारी बिथाङा प्रेसिडेन्टमोन मुसलपुरनि बाक्सानि दीपक कुमार बसुमतारी बिथांनि समाव खिन्थु भाइस प्रेसिडेन्टमोन अपेना आं स्पिकार जालायबाय 81निफ्राय 83सिम 82आव जों बिथाङा स्पिकार भाइस प्रेसिडेन्ट आं स्पिकार जादों ओमफ्राय 86आव जोङो बिथांखौ लाबोबाय आं लेंना लाबोबाय बिथाङा सलायनांसिगौ अपेननि खोथाखौ आं एसे बुङाबा जानाय नङा अपेना एक्जिकिउटिभ मेम्बार जानायनिफ्रायनो मोनफ्रोमबो बे जातिनि खोथाखौ मोजाङै टु दि पइन्ट पार्टिनेन्ट पइन्टफोरखौ बुङै मानसिनि बिखायाव सोबोदोंमोन आरो बिथांनि एडभाइसजोंनो सोलिबोदोंमोन बै समनि एबसुआ बिथांनि पइन्टखौ जों दाननो हायामोन बिथांनि सेन्टिमेन्ट बेखायनो बिथांखौ लेंबोनानै बिथाङा खिन्थु जानो गोसो गैलामोन स्पर्टिंलि बुंदोंब्लाबो नोंथांमोनानो सलायफिनदो आं आरामै थानोसै जाबाय आरो बेथ' नङा जोंथ' आरो गथ' गथायनि बिमा बिफा जाबाय गतिके बे समाव गथ'आ आंना प्रथम गथ'आ बोसोरब्रै जाबायमोन फार्स्ट गथ'आ दाथ' 40 बोसोर हाबबाय गतिके नोंथाङा थांथारनांगौ बिदिजों सोलिनाय नङा गुवाहाटीनि बे सिलपुखुरियाव बिनि अफिसामोन मास मोनथामनि आगोल लेंना लायदों कनफारेन्सनि फैनानै जों बिथांखौ बिबान होबाय रबिराम ब्रह्मआ आंनि गामिनि बिथांखौ आंनि जायगायाव लाबाय जेला जेनेरेल सेक्रेटारिशिपखौ मोननांगौ होननानै रबिराम ब्रह्मखौ जों बानायनोसै फाथिनायसै बेनिफ्राय डेलिगेट मिटिङाव फुल प्लेजेड सेपारेट स्टेट लानांगौ इउनिटिनिफ्राय जों आपग्रेड खालामबाय आरो खिन्थु नमेनक्लेचारखौ होथ'वाखै आच्छा रौताव नमेनक्लेचार होआखै दै नै बेहायनो सेपारेट स्टेट फुल प्लेजेडखौ मानो आन्दलन खालामनो मानो रिभाइभेल खालामफिननांगौ होननानै गंगाधर रामसियारि आरो निरेन सैनारि मोना अप'ज खालामदों बै समाव गंगाधर रामसियारि मोना निरेन सैनारि मोना माने बेखौ माने मानो बड'लेण्ड बिनांगौ बा सेपारेट स्टेट बिनांगौ होननानै अप'ज खालामदों आच्छा स्टुडेन्ट अर्गानाइजेसना बेखौ लानाङा बा बे डिमान्डखौ माने खालामनाङा होननानै नैबाय जोंहा डिपुटि स्पिकारा हाउसखौ सलायदोंमोन बालिराम बर'आ स्पिकारा खिन्थु नोंथांमोननि जायगानिनो रत्नेश्वर बसुमतारीमोन बे टेक्सटबुक कर्परेसन दा बिथाङा मोजांमोन बिथाङा एबसेन्ट हैदोंलै फैयाखिसै बिसोरा बेनिफ्राय बे रबिनसन मुसाहारि दा एडिसनेल चिफ सेक्रेटारि जाहैदोंमोन ना बिटिसिआव बे आंनि समाव भाइस प्रेसिडेन्टमोनलाय बे खिन्थु बे कनफारेन्सआव फैयाखै एसिएस फरिखा हैनो थांदों बियो बैखालि फैनायासै बिथाङाबो रत्नेश्वर बसुमतारी रबिनसन मुसाहारि मोना फैनो हायासै आरो इन प्लेस अफ रत्नेश्वर बसुमतारी बालिराम बर' मिस्टार बालिराम बर' प्रिसाइडेड अभार द मिटिं डेलिगेट मिटिं बे एलपि स्कुलाव जा खिन्थागोन आं बेनिफ्रायथ' दावराव दावसि जाबाय फिजिकेल एसे एसाल्टबो जालायलायबाय गारहे दुखु मोननानै नलबारि डिस्ट्रिक्टआ अवाफर जाना थांबाय आरो चरन नार्जारिखौ जों चिफ गेस्ट लेंहरदोंमोन सासे मोजां मानसिनाव हारसानाव दोनबायमोन मोनाव बेबो खालामबाय आरो बे दावराव दावसिखौ बे थांनानै बिसोर सप्ता मोनसे बा मास मोनसेनि गेजेराव सैनारि एबसु दाहैबाय
बेखौनो बिथांमोना साक्सेस जायाखिसै खारन मेन माने एबसुनि एगेन्सि थांनांगौ हानो मोनसे डिस्ट्रिक्ट ल'आलाय जिखि जाया मानो बे मोनसे पिरियड थांबाय बेनिफ्राय 1987 आव बासबारियाव बिराद गिदिर कनफारेन्स जाबाय 86 लास्ट एप्रिल 29, 30, 31 4 दिन 86 जादोंमोन रौतायाव 87 आव खिन्थु बासबारियाव कनफारेन्स खालामबाय इयारलि मोनसे कनफारेन्स बेहाय नमेनक्लेचारखौ खालामनाय होनायसै आरो बैयावसो बासबारियाव सेपारेट स्टेट बड'लेण्डखौ होनायसै दा बेवहायनो खिन्थु बिनि आगोलावनो 87 आवमोन नामा बे 12 जना 12 जुन मार्टियार्स डे 12 जुन 87 ना 87 आच्छा सुजित नार्जारी बेहायनो जोङो बिराद आन्दलन खालामबाय गुवाहाटीयाव मास रिलि खालामनायाव गिदिंनानै थांबाय दा टिहु सकआव गाज्रि मानसिफ्रा आक्रमण खालामनानै फोजोबबाय सुजित नार्जारीखौ क्लास 9 आव फरायदोंमोन बेस्रा फार्स्ट मार्टियार सेकेन्ड मार्टियारा जोंनि लाइलांफारायाव जानाय अलिन्द्र बसुमतारी आरो कबिराम बसुमतारी बेनिफ्राय बे साथाम मानसि थैनायनिफ्राय ओरैबायदि देरबाय उफाय गैया जाहैबाय आरो मुभमेन्टआ बिराद जरदार जाबाय आरो दा आनफर्चुनेटलि अफेना टकखौ मोनलांनायसै आल'सनाखौ ओमफ्राय जोङो बेखौ मोननायनि खारनाबो 1000 घन्टा जों आसाम बन्द खालामदों बे आंनिनो साजेसनमोन आंनि साजेसन मथे शिलंनि एग्जिकिउटिभआव बेखौ लानाय जादों बेनि रेफारेन्सआ बे दार्जिलिंआ टक मोनदोंमोन 42 दिन दार्जिलिं बन्द खालामनानै सुभाष किसिङा आं बायदि जों बिसोरो दिन खालामदों दे जोंनाखायनो आवार हिसाबै लाबा मारै जागोन खिन्थु बे एग्जिकिउटिभ मिटिंआव बेखौ पास खालामनायाव आं एटेन्ड गैयामोन लाइलांफारायाव जोङो बे नेशनेल हाइवे ब्लकेटआव 72 आवार्स ब्लकेटआव दंमोन बेनिफ्राय बै महिलाफोरा गेरुवाटि मिटिं खालामबाय बे ब्लकेट जोबखांनायनि उनाव बे समाव अशोक दैमारिया अबजारभार क'क्राझारनिफ्राय सेन्ट्रेल एबसु जोंनि आन्दलनखौ नायनो फैदों बेहाय जों मिटिङाव जोबनायाव आं रबिराम ब्रह्म बुंबाय 1000 आवार आसाम बन्द खालामजायो माबायदि जागोन रबिराम ब्रह्मआ जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै इन प्रेजेन्स अफ अशोक दैमारि मोनसे स्लिप गांसे लिरना हरबानो जाबायना उपेन्द्र संकरथ शिलंआव एग्जिकिउटिभ दङ नंगौ नामा होननानै लिरना हरनायसै आं 1000 आवारखौ माने मोनसे प्रप'जेल आं हरबाय बेखौ डिसिसन लानांगौ आं थांनो हायैनि खारना बिनि अखानायै आङो लखिमपुराव थांनांगौ लखिमपुर सिलाबालिगावनाय सिलाफोथार सिलाबालिगावहाय डिस्ट्रिक्ट कनफारेन्स दं आं बाहाय थांनानै शिलंआव थांनो हायाखिसै दा बे हिसाबै बे 89नि घटना बियो दा 1000 आवार थारिखखौ बावबाय आं बेखौ केलेन्डाराव नायनांसिगोन मुभमेन्टनि केलेन्डार दं खिन्थु 1000 आवार बन्द खालामनाय लोगो लोगोनो सानब्रैल'सो खालामनो हाबाय जों होरलां होनथां जाबाय गबरा दा 1000 90,000 थानाय नांबाय अरुणाचलाव बिदिनो गुबुन हारिफ्रा आक्रमण खालामबाय न' बां सावनानै होबाय बेनिखायनो दिनै गहापुराव सिंगल हेन्डेड 535 मार्टियार्स गहापुराव बे आरो दा बिनि थाखायनो बिटिआर एकर्डआव जों लाबोनो हायाखिसै बिसिम सिमाखौ बिटिआर एकर्डसिम एक्सटेनसन खालामगोन होननाया मोजां जादों जोंनि थाखाय बिराद मोजां जादों आरो भबिष्यतआव बेखौ जों दा मोननायखौ लाखायाब्ला सोरनिबा राजनिथि माबाजों जुदि मिसगाइड जायोब्ला खिन्थु भबिष्यतआव खिन्थु रायजोबो मोननायनि लामा थाहैनाय नङा आरो बे सिमाखौबो जों मोननाय नङा आच्छा बिटिआर एकर्डनि सायाव नोंथाङा मा बुङो दाथ' बिटिआरखौ सोरबा माने थांनाय नै 12 तारिखआव माने क'क्राझाराव माने 18टा अर्गेनाइजेसना बिटिआर एकर्डखौ माने रिभिउ खालामनांगौनो जेराव माने बर' थुनलाइ आफाद माने बिथांमोना दङ दा बेनि सायाव माने नोंथाङा मा बुङो आरोबाव मोनसे बुंदों जे आबोबनि आफादगिरि बिबारानि नार्जारिया मोनसे इंखं टेलिभिसनाव बिथाङा बुंदों जे बर' साहित्य सभायानो फार्स्ट माने बिटिआर एकर्डखौ रिभिउ खालामनांगौ होननानै बुंदों दा बेनि सायाव नोंथाङा मा बुङो बेखौ आं मिनिनो ओंखारो बे खारनाव
मानो बुजियाखै जोंनि इन्टेलेक्सुयेलफ्रा बर' साहित्य सभानि माखासे मानसि होननाय माने लिडारशिपआव थानायखौ आं इन्टेलेक्सुयेल होननानै बुङो जों आन्दलन खालामनाय समाव रमान्सिकल आन्दलन जोंनि गेजेराव इन्टेलेक्सुयेल होननाय गैयामोन गाम्बुराफ्रानो इन्टेलेक्सुयेल एप्रि मास्टारफ्रा इन्टेलेक्सुयेलमोन समाज सिबिफ्रानो इन्टेलेक्सुयेल बाहाय लेखा गोरोंजों खोथा गैया दा बिसोर मानो बिदि बुंदोंबा बिथांमोनखौ आं निन्दा खालामो बर' साहित्य सभाया बे बुंनाय बाथ्राखौ उथायना लानांगौ बिटिआर सुक्तिया बे मोनसे हिस्ट्रिक एकर्ड जायखौ होनदों बर' पिस एकर्ड बर' गोजोन गोरोबथा बर' सान्ति सुक्ति बे बिटिआर सुक्तिया बिएसि बिटिसिनिख्रुइ फार बेटारा बेनो जोङो सिमां नुबोनाय जोंनि सिमां रायजो नि सिमाया बबेसिम जानांगौ आरो बेखौ जों बे एक्सटेनसन सिमाखौ मोनोब्ला जोंनि सिमां रायजोआव नुबोनाय सिमानि डिमार्केसना आगबारायना थाखागोन आरो बिनि फिजिबिलिटिया बारायगोन जोंनि जिथु आल्टिमेट गल बे गलखौ मोनहैनायनि लामाया खुला जानानै थागोन होननानै आं सानो आच्छा अनजुलि दैमारिया जे बावैसो सिगां माने बिपिएफआव हाबबाय दा अनजुलि दैमारिया बिपिएफआव हाबनायनि उनाव नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव माबाफोर माने इउपिपिएलआ हार्म जागोन नामा अनजुलि दैमारि बिथाङा गोहोम खोख्लैनो हाया होननायनि खारना बेनो बिथाङा राजनितियाव हाबनाया जोबोद लेट जादों बिथां बादि सासे बर' आइजो समाजखौ जौगाहोनायाव जि खामानि मावबोदों बेखौ आंबो नुबाय थादों बेबायदि आइजोखौ जोंनो नांगौ समाजाव खिन्थु बिथांनि राजनितियाव जयनिं खालामनाया लेट जादों 10 बोसोरनि आगोलाव फैबावनांगौमोन आरो बे जाय पार्टियाव हाबदों बिपिएफ नो डाउट अनजुलि दैमारि is a right woman but in wrong party तारमाने नोंथांनि बायदिब्ला माने पलिटिकल पार्टियाव बिथाङा हाबोब्लाबो माने बिपिएफआव हाबनाङामोन बा अन्य गुबुन मोनसे पलिटिकल पार्टियाव हाबनांगोन बेखौ बुंनो थांदों नोंथाङा नङा होमबा यस बे जोंजों इउपिपिएलआव फैनांगौमोन मानो बिनि लाइफ बेकग्राउन्ड फेमिलि बेकग्राउन्डआ जाबाय रायजो बिनाय बेकग्राउन्डनि फेमिलिनिफ्राय फैनाय मानसि बियो रन्जन दैमारि बिथांनि बिनानाव असे आरो बिथाङा गोरों मानसि डक्टर अनजुलि दैमारिया बिथांनि बिनानाव रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय हगारनांगौनि दायित्वआ इउपिपिएलनि मोनसे परम कर्तब्य आरो दायित्व बेखौ जों पावार अफ फैनाय लोगो लोगो एकर्डिं टु बिटिआर एकर्ड जोङो बरननायनि दायित्व जोंनाव दङ दा इलेक्सननि बारहावा सोमजिबाय थानायखौ सम मोनाखै बेखौ जों आन्दलननि गेजेरजों हक लिगेलनि साइडजों हक लिगेल हेल्प लानानै जों बेखौ बरनथारनांगोन आरो बिथांखौ बरननो हानायनि फिजिबिलिटिया जोंहा बारायबाय बिथांखौ जों सिगनेटारि हिसाबै मोनदों सिगनेटारि प्लास एकर्डआव लिरनाय दङ 9.4आव नङा होमबा जे बिथांमोननि केस बिथांमोननि नामा बे उइथड्र जानांगौ होनना बेयाव लिरनाय दङ यस जेनेरेल एन्ड हाइनेस क्रिमिनेल केसफोरखौ उइथड्र बाय पार्टिकुलार सोरनिबा केसखौल' उठायनांगौनि लिरनाय गैया इन जेनेरेल एक्सक्रिसिया होगोन कम्पेनसेसन होगोन एन्टारप्रेनियर दानानै बे सिगांबो जाबोदों बिटिसि एकर्डआवबो जादों बेयो नै बेवहायबो दङ आच्छा बे जे हाग्रामा महिलारिया जे माने नैबे बिटिआर एकर्डखौ बिथाङा जे माने बुंदों जे बिटिआर एकर्डआव जेबो गैया आरो बिटिआर एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जायोबा बर' संघात जागोन होननानै जे बिथाङा बुंदों दा बेवहाय माबाफोर दङ नामा संघात जानो हाथावना माबाफोर दफाफोर लिरनाय दङ नामा एकर्डआथ' बेबायदि क्राइम बुस्थुखौ लिरनानै लानो हाया एक नम्बर बाहाय लिरनाय गैया आरो बर' संघर्ष जागोन होननायखौ नुदोंब्ला बेखौ सोर खालामगोन बेनि रेसपन्सिबोला सोर जागोन बेखौ आं रायजो राजानाव सोंनो लुबैयो आरो बिथाङा बेखौनो बुंदोंबा हाग्रामा महिलारिया बे मोनसे
क्राइम मोनसे बे टार्म्सखौ वर्डखौ डिक्लार होनो नाङा आरो बिथाङा उथायना लानांगौ बिथांनि बे डायलगखौ आङो निन्दा खालामो सोंखारियो आरो बेबायदि खोथाखौ आं मुगैयो बिथाङा बे बुस्थुखौ उथायना लानांगौ गोख्रैनो आं बेखौ खावलायहरो गुरैयै मानो होनबा जोंनि थांखिया बे इलेक्सनखौ गुस्थिगत संघर्ष कमिउनेल क्लेशनि गेजेरजों बारहोनो जों सानाखै जों गोजोन थासारिनि गेजेरजों बेखौ जोङो इलेक्सनखौ जों बारनो नागिरदों आरो आगे फिसे गोदो जाबोनायाबो सान्तिपुरनिनो जानानै थांदों आच्छा सार नैबे जे माने हाग्रामा महिलारिया बिटिसिखौ सालायबाय थानायावनो अबर' संगठननि जोनोम आरो बिटिआर एकर्डनि उनाव अबर' संगठना दायो एसे थान्दा जादों बा बिथांमोननि जे धौ बेखौ जों नुनो मोनाखै नेक्स्ट माने नैबे माने इलेक्सननिफ्रायनो बिथाङा आरोबाव माने बिटिसियाव माने बर' अबर'नि जि मोनसे संघात बे जाजानायखौ माने हाग्रामाया लुबैयो नामा नोंथांनि बायदिब्ला बेयो बेबायदि जायोबा बे रेसपन्सिबल जागोन दा जिहेतु बिथाङा बिसायख'थिनि मेलफोराव बुंगासिनो दङ जे बिटिआरआ इमप्लिमेन्टेसन जायोबा बेयाव अबर' आरो बर' संघात जागोन होननानै बे रेसपन्सिबल जागोन बिथाङा बे जुदि जायोब्ला बे रेसपन्सिबल जागोन आयेनगत बे दायनिगिरि जागोन इलेक्सन कमिशनारा बेखौ दा नोजोर होनांगौ आरो हायोब्ला रायजो राजाफ्रा आयेननि नोजोरजों बेखौ बादा हरनांसिगौ आयेननि नोजोरजों बेबायदि बुंबाय थानायखौ बादा हरनांसिगौ जेरै आनपार्लियामेन्टारि खोथा बुंनायनि थाखायनो उकिल गगैमोन बादिया जेलाव थाहैनांगौ जायोबा जोंनि रायजो राजाफ्रा बे स्टेपखौ मानो लानो हाया आयेननि नोजोरजों मानो स्टेप लानो हाया आं रायजो राजाखौ खावलायहरो आरो बिथांनि बे खोथायाव रायजो राजाफ्रा गोरोन्थि साननो नाङा रायजो राजाफ्रा माने भुल पथे माने हेंथा लामाजों थांनो नाङा बेरेखा लामाजों थांनो नाङा आं खावलायहरो जों गोजोन थासारिखौ लुगैयो डेम'क्रेसि आरो पार्लामेन्टारि सिस्टेमाव जेननाय देरहानाय थायो सोरबाया सरकार दानो हागौ बाहाय जा खर' सानांगौ लुगैया गैया खिन्थु बिथाङा जे मोनखानाय जोंनि बिटिआरखौ बेबायदि बेरेबां बायदिसिना खोथा बुंनानै जेबो मोनै खालामहैनो नागिरनाया बेनिख्रुइ देरसिन आनफर्चुनेट आरो मा थाबावनो जोंथ' भबिष्यतआव जोंनि थांखियाव सहैनो हानाय नङा ओंखायनो आं बिथांनि बे बाथ्राफोरखौ आं सोंखारियो बिथाङा इमिडियेट उइथड्र खालामनानै लानांगौ आं बिथांखौ साजेसन होयो जोंनि इन्टेलेक्सुवेल्स पन्डित राइटार्स रेबगन बिथांमोना बादा हरनांगौ बिथांखौ बुजाय हरनांगौ नोंथाङा बेबायदि बुंबाय थानो नाङा होननानै आं रायजो राजाखौ खावलायहरो आरो दानि जिथु जेनेरेसन प्रमद बर'नि दैदेननायाव मोनसे जारिमिनारि बयनिख्रुइबो साबसिन जोंनि बे नुनायाव बिटिआर एकर्ड लाबोबाय प्रमद बर' आरो गबिन्द बसुमतारीखौ 5 बोसोरनि थाखाय बिबानाव सासननि दायित्व बे इलेक्सनाव देरहासारनानै दायित्व होनांगौ होननानै रन्जन दैमारिखौ जों बिथांखौ बरननांगौ बिथाङाबो जोंखौ हेल्प खालामहरनांगौ बिथाङाबो साइक'लजिकेलि बिथाङाबो हयथ' हेल्प खालामनायाव दङ खिन्थु बिथाङा सिङाव थानानै मा बुंनो हानो बुंनायनि बिथाङा राइट्सआनो गैथ'ला दा बुंबाबो बिनि खोथाखौ गनायनाय नङा आयेनगत जगरिया जागोन गतिके जों रन्जन दैमारिखौ जोङो बेबायदि जेल सिङाव सेवनानै थानायखौ जों लुगैया बेक्तिगत भाबै आं बिथांखौ अनार खालामो बिथांखौ मोजां मोनो बिथाङाबो जोंखौ सापर्ट खालामहरनांगौ जेलनिफ्राय जेरैखि हाया खोथाजों हक बाथ्राजों हक साजेसन होनानै जाहाथे गबिन्द बसुमतारी बिसोरनो जास्टिस मोनसे हाग्रामा महिलारिखौ जों जास्टिस होदों जायनि जाहोनाव 17 बोसोर सासनाव थादों ओमफ्राय बिसिखौबो जोङो एसके बसुमतारी बिथांखौ जों जास्टिस होदों रायजो राजाफ्रा मेन्डेट होदों लाबोबाय जेबायदि माबा मोनसे बिसोरनो चान्स होनांसिगौ दा प्रमद बर'खौ मानो चान्स होनो हाया बा गबिन्द बसुमतारीखौ मानो चान्स होनो हाया बै समाव सासे हाफ्लंनि डिमासा लिडारखौ सनाराम जयभद्र हागजेर साहित्य सभानि प्रेसिडेन्ट बानायनो हायोबा बर' जातिखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मथ मथे गेरेमसा दानांगौब्ला खौसे जानानै बेखौ प्रेसिडेन्ट बानायदों नङाबाथ' जोंनि बे एलेकानि मानसियानो प्रेसिडेन्ट जानो हायोमोन प्रमद बर'खौ मानो खालामनो हाया बबेबा मोनसे जायगानि थाखाय बेखौ नेग्लेक्ट खालामनो जानो नाङा होनना सानदों नामा
बिदि इनाय जागोन बिथाङाथ' मोनसे हिस्ट्रि मोनसे क्रिएट खालामबाय बिटिआर लाबोनानै हिस्ट्रि ओमफ्राय बेवहाय गोजोन थासारि आरो आसाम आरो बिटिसिनि एलेका बिटिआरनि एलेकानि मानसिफोरखौ खौसे खालामनो थाखाय मोनसे नजिर लाबोबाय दा बे नजिरनि गेजेरजों जोंनि जितु सिमां नुनानै थाखानाय बे सिमाङा जाफुंहैगोन होननानै आं सानो 20-25 बोसोर उनाव जाफुंहैगोन प्रमद बर'आ हयथ' बेखौ मावहैनांगौनि दरखार गैला जेनेरेसना मावना लागोन बेखौ दिनै बिटिसिनिफ्राय बिटिआर जागोन होनना सोर सानदोंमोन बिसिनिफ्राय बिटिसि जागोन होनना सोर सानदोंमोन जेनेरेसनाथ' रावबो जनानै थायाखै दिनै 35 बोसोरनि उननि 35 बोसोर जेनेरेसन गेप्स जादों आंनिफ्राय लायोबा आं 83, 85, 86 सिम आङो प्रेसिडेन्टमोन 2020 जों 35 बोसोर गेप्स 35 इयार्स गेप्स जेनेरेसन गेप्स बे जेनेरेसन गेप्स 35 इयार्सनि उननि जेनेरेसना प्रमद बर'आ लाबोबाय जों बेखौ मानो उनार होनो हाया आच्छा नोंथांनि नोजोराव माने प्रमद बर'आ नैबे माने राजखान्थि बिथिङाव बेसेबां एक्सपार्ट बा बेसेबां माने अभिगता दङ होननानै नोंथाङा सानो टटेल लिडार एन्ड टटेल पलिटिशियान प्रमद बर' इज yes at present time and situation जों total leadership image build up खालामनो हादों बियो but total politician मानो politician होनब्ला एकर्ड खालामबाय जाबाय थान्दा मोजां गोजोन थासारि लाबोबाय नरेन्द्र मदि प्राइम मिनिस्टार इन्टारनेशनल सासे पलिटिशियान प्राइम मिनिस्टार लिडार बिथाङा क'क्राझाराव 7 लाख मानसि गेदेराव एड्रेस खालामफैनो मा दरखारमोन बे मोनसे गिदिर इम्पेक्ट नुगोन आंना नर्थ इस्ट रिजनाव नंगौ दिनैनि समाव प्रमद बर'आ सासे बिग मेन नर्थ इस्ट रिजननि बिग मेन आरो ट्राइबेलफोरनि गेजेराव अल इण्डियानि सासे बिग मेन बिनि आगोलाव बिग मेन स्टुडेन्ट बिग मेना उपेन्द्रनाथ ब्रह्ममोन आरो जेनेरेल स्टुडेन्टस अर्गानाइजेसन बा प्रफुल्ल महन्ताबो बिग मेनमोन मोनसे समाव एकर्ड खालामदों प्रफुल्ल महन्तआ एसे गिदिर आन्दलन खालामदों बिनि आन्दलनखौ गोजोन थासारि खालामनो थाखाय कन्ट्रल लाबोनो थाखाय राजीव गान्धीया एकर्ड खालामनानै 1985 15 आगस्टआव गावनि पपुलार कंग्रेस गभर्नमेन्ट हितेश्वर शइकियानि स्टेट गभर्नमेन्टखौ बिथाङा सेक्रिफाइस खालामदों सेक्रिफाइस खालामनानै बेबायदिनो मिड टार्म इलेक्सन लाबोनानै प्रफुल्ल महन्तखौ पावाराव लाबोदों सीएम खालामदों आच्छा जोबथारनायाव मोनसे कुइसन सार जों दा जोंनाबो प्रमद बर'खौ हाग्रामा महिलारिया राजनैतिक भाबै मानो बे रेसपेक्टखौ होनो हाया बिनि रिजिम प्रमद बर'नि रिजिम बिनि जुग सोलिगासिनो दं बे जुगखौ बे मानिनांगौ ना नांगोन आंनि खावलायनाया बे बिथाङा बिपिएफनिफ्राय इलेक्सन गेलेनानै देरहासार जाना फैनायखौ बुंनांगौ गैया खिन्थु जोंखौ पावाराव लाबोनांगौ बिथाङा नांगौ स्ट्रं अपोजिसन जाना था बिथांनि समावथ' अपोजिसन गैयामोन डेम'क्रेसि गैयामोन उदाहरन स्वरुपै प्रदीप कुमार दैमारिया एबसुनि मोनसे एक्टिं प्रेसिडेन्ट उपेनि उनाव खेबसे एमसिएलए जाबाय भैरबकुन्द समस्तिनिफ्राय हाउसआव मोनसे प्रप'जेल बा मोनसे स्टेटमेन्ट होनो थांनायाव बेखौ आखायाव हमनानै बाहेर खालामहरदों बै समनि बिटिसिनि एसेम्ब्लिया सानथाम बा साननै एखमबा 3 घन्टायाव जोबोमोन मोनसे पार्लामेन्ट हाउस फ्ल'र एसेम्ब्लि फ्ल'राव खोथा बुंनानै सोलोंनो गोनां बहुद दङ रायजोफ्राबो बेखौ सोलोंनो हायो नायनानै आजिखालिथ' मिडियानि जुग जाबाय बिथाङा बे डेम'क्रेसिखौ मानो मेनटेन खालामाखै बिथाङा स्ट्रं अपोजिसन जायोबा जों मावलांगोन दा ओंखायनो रायजो राजाखौ खौसे खालामनांगौ मा होनो बेखौ इउनिटि इन डाइभारसिटि
जोंनि गोसोआ बर' जाथिनि बर' साफ्रोमबो मानसिनि गोसोआनो जादों मोनसे थांखियाव दङ थांनानै थानो थाखाय जोंनि राजनिति एरेन्जमेन्ट नांगौ एथनिक आइडेन्टिटिया थानांगौ कालचार लेंगुवेजआ थानांगौ बे गोसोखौ लाना जों खौसे खालामनानै प्रमद बर'खौ खेबसे चान्स होनांगौ अफिसनाव था खिन्थु प्रमद बर'आनो सलायथोंसै होननानै बेखौ मानो बुंनो हाया दा नंखाय आं रायजो राजाखौ खावलायबाय खुनु खोथा गैया इउपिपिएलखौ खुला गोसोजों बिखा फुवारनानै देरहासार खालामनांगौ बे इलेक्सनाव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै प्रमद बर'खौ पावाराव लाबोनांगौ आंनि खावलायनाय आच्छा जोङो फोजोबनो सानबाय आच्छा जोबथारनायाव नोंथाङा आरोबाव माने बर' रायजो राजाखौ माबाफोर खावलायनो लुबैयो नामा आं बर' राजाखौ बेखौनो खावलायो अरायबो जों गोजोन थासारिखौ लुबैयो दासिम जोंनि आरटिआइसफ्रा 5000 बारबाय दा बे मुहूर्तआव आन्दलनखौ खालामथ'नायखौ आं लुबैथ'वाखै बर' माहारि बा बर' पलिटिकेल पार्टिस ससियेल अर्गानाइजेसन थुनलाइ एबसु बे मुहूर्तआव नैबे सिटुएसनाव जोंहा खिन्थु इसुआ गैथ'ला जोंनि मोनसेल' इसुआ दंसै बिटिआर इमप्लिमेन्टेसन प्रेजेन्ट टाइम हाउ टु इमप्लिमेन्ट इन टट अफ दि क्लोज अफ बिटिआर एकर्ड बेहायसो जों दा इनभल्भ जानांगौ गोसो होनांगौ रायजो राजा पलिटिकेल पार्टिस पावारा बाहाय कनसेन्ट्रेट जानानै बिटिआरखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ एरिया एक्सटेनसन जानांगौ बाखि पेकेज मा मोनखो आं बुंला आगोलाव बहुत बुंखाबोबाय सोरबा भेलुलेस माबासो बिसोर जों मिथिया बे पलिटिकेल डायलग आरो बिदिखौ बुंनायनि बे बोथोरा थांबाय बर'फ्राबो अनेक गोरों जाबाय पार्सेन्टेजआ खमबाबो अनेक इन्टेलेक्सुवेल मानसि ओंखारबाय जोंनि दिनाव उकिल डाक्टर इन्जिनियार पलिटिशियान ओंखारबाय एक्स पलिटिशियान ओंखारबाय जोंना रिटायार्ड प्रिन्सिपाल भाइस प्रिन्सिपाल हेडमास्टार ओंखारबाय दा बे हिसाबै आं सोर मा बुंहरबावनो खावलायनांगौ जे मोजां नङा गाज्रि नङा बेजों खोथा गैया प्रमद बर'आ पावाराव फैनांगौ बिथांखौ पावाराव लाबोनानै बिटिआरखौ इनटु इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो बर' कसारि अट'नमास काउन्सिल वेलफेयार काउन्सिल आउटसाइड बिटिआर दानांगौ जिहेतु दा एसोसिएटेड अफिसियेल गोसोबो जाबाय सारा आसामनि मानसिफ्रानो थांनानै थानांगोन राव कालचारखौ लानानै सेपारेट डिरेक्टर जाबाय सेपारेट डिरेक्टरखौ जानांगौ होननानै बर' साहित्य सभाया नाजाबाय थादोंमोन दा मोनफ्रोमबो जोंनि जातिनि इसुआनो पलिटिकेलिसो सलुसन जादों बर' साहित्य सभायाथ' हायाखै बिटिसि एकर्डआव 8 सिडिउल फैबाय बिएलटिआ लाबोदों बिएलटिखौ आं थेंक्स होयो हाग्रामा महिलाखौ आं थेंक्स होयो बे खारनाव दा एसोसिएटेड अफिसियेल लेंगुवेज सेपारेट डिरेक्टर बर' रावनि एक्सटेनसन बिटिआरनि बाहेरानि काउन्सिल ओमफ्राय बर' साहित्य सभानि माखासे इन्टेलेक्सुवेलफ्रा आं सोबखौनो बुङा बिटिआरखौ अप'ज खालामनांगौनि खुनु जुक्ति गैया ओंखायनो आं बिथांमोनखौ खावलायो बर' साहित्य सभानि गोरों गोराफ्रा मोनसे मेसेज हरनांगौ जे इउपिपिएलखौ पावाराव लाबोनांसिगौ 5 बोसोरनि थाखाय आं बेखौ खावलायनाय जाबाय बिथाङा जोंनो गोबां सम होबाय आरो गोबां मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ जोंनो फोरमायबाय बेनि थाखाय खेबसेबाव जोबथारनायाव नोंथांनो साबायखर जासिनानै जोंनि जे हाबाफारि बेखौ जोङो बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों